बर' कसारि अनसाय गाव हायुङारि खुंथायनि जुनार फिनाय फाहामथाय आरो समबाय बिफाननि मावफुं सोद्रोमा बिथां मथुरा बसुमतारिनि माखासे खामानिनि सोमोन्दै एसे बुंफोरनो नागिरदों। बिथाङा थांनाय 2005 मायथाइनिफ्राय माखासे गामिफोराव बेबायदि अनसुंथाइ होबाय दं, जेरैबायदि माखासे गोरिब गुन्द्रानि बेराम आजाराव होनाय अनसुंथाइ, लोगोसे बायदि क्लाब आरो थानसालिफोराव बिथाङा 10,000निफ्राय 30,000सिम दासिमहालागै बेबायदि अनसुंथाइ होबोबाय। आरो बेबायदि अनसुंथाइ होबोनायावहाय बिथांनि फंबाय सानै बिथांमोनाबो जेबो हेंथा होआलासे देहामै मोदोमै मदद होगासिनो थाबोदों। ओंखायनो बिथांनि फंबाय सानैखौ आं नोंथांमोननि गेजेराव सिनायथि होनो सानदों। बिथाङा जाबाय इन्डियान सिपाहिनि सासे आर्मि निर्मल बसुमतारी। खुलुमबाय नोंथांनिसिम। खुलुमबाय। नोंथाङा माबायदि गोसोआव साननाय लाबोदों? नोंथांनि नोन्दाया जेरावनाखि इएम नङामोन बै समाव सासे एक्स बिएलटिनि भाइस चेयारमेनमोन। बै समनिफ्रायनो गावारि रांनिफ्राय माखासे गामिफ्राव माखासे अनसुंथाइ होबोगासिनो दं। बेवहाय नोंथांमोना जेबो हेंथा बादा होआखै, मानि थाखाय होआखै? माने रायजोफोरनि मोजां खामानि मावनायनि थाखाय जों बेफोर खामानियाव आगोलनिफ्रायनो उन्दैनिफ्रायनो गोसो होबोखायोमोन। आरो जोंनि आदा बिथां दा गोदानै PKWSनि EM बिथां जानायनिफ्राय जोङो आरोबाव गोजोननाय मोन्दों। आरो आगोलाव जा खामानि मावबोदों दा EM जानायनि उननिफ्राय आरोबाव राफोदै खामानि मावनो आरो गोख्रोङै खामानि मावनो जोंबो बिथांखौ खावलायदों। आरो जोबोर रोजा रोजा साबायखर बिथांसिम। जा खामानि मावदों बे जोंनि गोसो गोरबो जाहाथे स्रा स्रा मोननाय बेबायदि खामानि मावदों। बेनिखायनो बिथांनि जा खामानि बेवहाय जों जेबो हेंथा होआ। जों हायोबा बिथांखौ माखासे हेफाजाब होदों आरो होबोगासिनो थादों आरो उनावबो होगासिनो थागोन। आरो गासैबो रायजो राजा बिथांमोनखौनो जों खावलायदों बिथांनि जा खामानि बेवहाय जाहाथे गासैबो रायजो राजा बिथांमोना हेफाजाब खालामथों। आरो दिनै जा नुदों बे बरबुरि गामिनि आरो जलिकापुरनि जोंनि दैदेनगिरि बिथांमोना जा बिथांखौ बे खामानियाव हेफाजाब होदों, बेनि थाखाय आङो बरबुरि गामिनि रायजो राजा जलिकापुरनि दैदेनगिरि बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर होदों। आरोबाव उनाव होबाय थाथों होननानै आं बिथांमोनखौ आर'ज गाबहरदों। बे लामाया जोंनि मरिगांव आरो लाहारिघाट PWD लामानिफ्राय फैनानै जुलिकापुरि गामि गेजेरखौ जानानै बरबुरिसिम थांनो हानाय बर' गामि आरो बे दा बे लामानि जिथु माने जानथाय आरो गोलावथि बेयो 2 किल'मिटारनि फ्राम जागोन। आरो बर'नि लोगोसे बेथिं माखासे गामिफोर दं जोंहा लुसुनाबुरि, लेङिरिबुरि, बहलामुख बायदिसिना गामि दङ बिथिं सिकेनायबुरि होनना बुंनाय। दा बे लामाखौ हाजार हाजार मानसिया दैलि माने हान्थियो बे लामाखौ थांलाय फैलाय खालामो। मानो होनना बुङोबा जोंनि लाहारिघाटआ मोनसे सेन्टार जायगा, बे बाजार जायो, साप्ताहिक बाजार, सप्तायाव 2 बाजार जायो। बे लामाजों फैयाबा जोंनि रायजो राजाया जेबो माबायानो गैया, माने सुबिदा बेलेग गैया। आरो दङबाबो गोजान जायगा गिदिंनानै बे माने बाजारफोर हान्थिनो थांनो गोनां जायो। बेनिखायनो जोंनि बे रायजो राजानि थाखाय जोबोद गोनांथार। आरो लोगोसे जोंहा स्कुलफोर दं। बरबुरि गामियावथ' LP स्कुलनि बाहेरा गुबुन माने फरायसालि गैया। जोंफोरनि बे जुलिकापुरि एम इ स्कुल दं। बिनिनो लाहारिघाटआव हाई सेकेन्डारि स्कुल दं बर' मिडियामनि। आरो लोगोसे बायदिसिना कलेज, जुनियर कलेज, सिनियर कलेज बायदिसिना दं। बे कलेजफोराव अनुष्ठानफोराव थांनोबा बे गथ' गथायफोरा जोबोद माने खैफोदाव गोलैयो। बेनिखायनो बे लामाया जोंनि जोबोद गोनांथार। आरो बे गोनांथारनि कारणे जोंफोर बेखौ बानायनो गोनां जोंफोरा जायो। आरो जोंफोरा मोनसे प्रब्लेम बेबो दं, जोंहा माने दैबाना जायो जोंफोरा बेवहाय बोसोरावबो दैबाना जायो। दैया डाइरेक्ट जोंफोरनि बिथिं फैयाबाबो गिदिं गिदिं फैबाबो गुवाहाटीनिफ्राय हाबना फैबाबो जोंनि बे लामाया एसेबाबो लोमखायो आरो बुरियो। आरो बेनिखायनो बेवहाय दै जायो, लामाया सुबिदा गैया। आरो दासिमबो जोंफोरो सरकारखौ बे लामाखौ बानायगोन बायदि जोंफोरो नुनो मोनाखै। बेवहाय MLA जोंफोरनि बेयाव 4-5 बार MLA जानानै थांबाय। फुड एन्ड सिभिल साप्लाइ असम सरकारनि माने कंग्रेस सरकारनि मन्त्रि जाना थांबाय। बिथांमोनाबो बे लामाखौ नायासै। नाथाय बे बर'फोरनि माने भुट लानानैनो जिखिलांबाय अत सम। थेवबो जोंफोरनि बे बर' गामि मोननैनि संजुगि जिथु नामा
माने बि लामाखौ बानायनायनि बिहा खदिसा जायासै दा बेबायदियैनो जोंहा दा बर' कसारि अट'नमास वेलफेयार अट'नमास काउन्सिल जेने बर' अनसुंथाइ गाव हायुङारि खुंथाइ माने खुंथाइनि जा जिफोरा सासे मोनबाय मरिगांव जिल्लायावहा बिथां मथुरा बसुमतारी बिथाङानि सहायजों जों बे रायजो राजाया सहाय नामायनायाव माबायदि जोबोर फोसाबनानै रायजो राजानि हान्थिनायनि सुबिदा खालामना होनो हागोन आरो जोंफोरा बिथिं दुब्लि हाब्लि दं बेफोरनिफ्रायबो जोंफोरा माखासे असुबिदा जायो बेनिखायनो बिथां माने सारनिफ्राय जोङो अनसुंथाइ नामायथारोबाबो दा माने जोंफोरनि काउन्सिला बर' कसारि अट'नमास काउन्सिला माने बेसेबांसो रां रुफा माने गभर्नमेन्टनिफ्राय लानो हानाय जायाखै जोंफोर मिथिनायाव दाहालागिल' माने 50 लाख थाखाल' माने एमफोरानो मोनदों दा बे 50 लाख थाखाजों जोंफोर बे लामाबो बानायनो हाया आरो गामिनि माखासे अनुस्थानफोर दं बे अनुस्थानफोरावहाय एसे राननायावहा लामानि कारणे आरो गुबुननि फैसा राहाय खालामना बनायनो हानाय जेबो माबा गैया दा गाव बिथाङा गावनो निजेनि रांजोंनो बे लामाखौ फाहामनायनि राहाखौ लादों दा बिथांनिसिम जोबोर धन्यबाद थाबाय बिथाङा जे नैथियाव मोनसे सोंथि नोंथाङा बुंबाय बिथांमोना दायो 50 लाख 50 लाखै रां मोनबाय अब्ला बे 50 लाखै रांखौ बबे जायगायाव मा बिफानाव बाहायखो नोंथाङा एसे फोरमायनो हागोन नामा दा बेखौनो जों माने बिथांजों लोगोसे थानाय जोबोर इउबिपिनि दैदेनगिरि हिसाबै बिथाङाबो इउबिपिनि मानसिमोन आरो माने समाजखौ माबायदि फोसाबनो हायो बे माने सिन्था सरसानि मानसि बेनिखायनो बिथाङाखौ लानानै जों बिथांखौ जों महरै मोनबाय आरो दा बिथाङा हिसाबै 50 लाख जा माने एसे रां मोनबाय बिनिफ्राय जों जोंनि जलकियाबुरियाव गामि गेजेरावबो एसे लामाया गाज्रिथार बेवहाय माने 10 लाख रां जों माबानो होदों बिथाङा बे लामाखौ जों माने बानायनो जोबोर सानदों मानो होनबा बियो बे दा थांनाय लामायानो संजुगि जोंनि गामि गेजेरखौ जानानै पिडब्लिउ नामावहा सरजाबनाय बेनिखायनो बिखौ फाहामनो गोनांथार आरो लोगोसे जोंहा गेरुवा माने बागुथा जायो जोंनि बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि जाना फैनायावहा बर' कसारि अट'नमास काउन्सिल जाना फैनायावहा जितु जोंफोर मरिगांव जिल्लायाव वेलकाम सेरेमनि फाथिनायमोन सेन्ट्रेल इउपिनि माने बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि जितु माने वेलकाम सेरेमनि बे वेलकाम सेरेमनिखौ बेवहाय फाथिनाय जादोंमोन आरो बिनिखायनो बेवहाबो जोंफोर बिसोरनि रायजो राजाया माने मोनसे धोरोमारि माने बर'बाबो माने कृष्ण गुरु मामा हिसाबै बिथांमोननि नामफोरखौ फोसाबनो लागि बिथां हांख्रायनायखाय बिथांनि फान्डनिफ्राय 10 लाख थाखा बियावबो होनाय जाबाय आरो बिनिनो जागिरुत माने एरियायावबो माने 10 लाख रां जोबोर माने बिथांनिफ्राय होबाय रायजो राजानो बिनि खामानियाबो जागोन बिहा माने मा होनना बुङो बै जिहेतुके बिथाङा माने मा होनो बिथांनि माबाया बिबाना भेटेनारियावहा अमा फिसिनाय दाउ फिसिनाय मोसौ फिसिनाय बायदिसिना माबा दं बे जुनार फिसिनाय आरो बेनिखायनो बिथाङा माने जागिरितहा बे अमा फिसिनो थाखाय मोनसे स्किम होनो हाबाय 10 लाख थाखानि बियावबो गंसे होबाय आरो बिनिनो नगाव डिस्ट्रिक्ट हिसाबै बिथाङा नियारेस्ट माने डिस्ट्रिक्टखौ नायनो गोनां बिबान थानायखाय बिथाङा माने नगाव जिल्लायावबो 10 लाख थाखा होनाय जादों आरो लोगोसे आरो मोनसे मायां एरियायावबो बिथाङा अमा फिसिनायनि थाखाय मोनसे माबा स्किम होनाय जादों आरो 10 लाख थाखानि दा बि थाखाजों जोबोर बे लामाखौ फाहामनाया दा बिथाङा निजेनि गावनि असेनि फैसा आरो गावनि पकेटनि फैसाजों बे लामाखौ फाहामनो लादों बिथांखौ धन्यबाद होबाय आरो जों बिथांखौ बे फाहामनायल' नुवा जों सम नुबोदों गावनि फैसाजोंनो माखासे बाथौ थानसालिफोरावहा 10,000
माने 5,000 15,000 20,000 एरि बा 30,000बो एरैबायदिबो रां बिथाङा अनसुंथाइ होनानै माने खामानिफोर मावबोदों स्कुलफोरावहा गथ'साफोरनो माने गाननाय जोमनाय इउनिफर्म जाय समावहा एलपि स्कुल बा एमइ स्कुलावहा माने सरकारा इउनिफर्म होआखैमोन बे समनिफ्रायनो बिथाङा इउनिफर्मफोरबो होनानै माबाबोदों बेनिखायनो बिथांखौ जों आसा फारियो बिथांनि जुगेदि जोंनि एरियानि डेभेलपमेन्टआ मोजां जागोन बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ लानानै जोंहा डेभेलपमेन्टआ मोजां जागोन बेखौ जों आसा फारिनो हायो।